Welcome to my YouTube channel. To finally दायो आं खैराबारि सकआव फैबाय माने फैनायखौ देखाय आं स्कुटिजों फैदों जोबोर खोमसि बेखायनो देखायनो हायासै ओमफ्राय जोंहानि भागिन फैदों ओरैनो फिसा फिसाहै मोनसे गिफ्ट फैनि आरो भागिन रौतानि सासे फैदों बाक्सानि सासे फैदों ओमफ्राय न'नि सासे दाकुआथ' दंखायोनो जोंहा बेखौबो मोनसे गारि बेखौ गारि बिदि गारि मोनसे जिपसि गिफ्ट फैनि आरो आंना थ' नायलांबाय थादों नोंथांमोना बे गिफ्टनिनो मोनसे दिनैनि बे ब्लगा जागोन आरो थ' नायलांबाय थादों लोगोफोर दायो दखानाव मोनफैबाय आङो थ' देखायलांसै आङो सफैबाय आंनि दुकानाव बेयावनो लायो आं दैलि बाजार खालामो आरो बेयावनो लायो सुभाष दा नैया सुभाष दा ভালে আছে না খবৰ একদম এটোতো নতুন ললি ৰুমটো দুটা এটা ষ্ট'ৰ ৰুম নেকি এটা ষ্ট'ৰ ৰুম আৰু এইটো ডাইৰেক্ট একদম ৰিয়েল ৰুমটো আৰু এইটো নাयना ला नोंथांमोन नायनि गासैबो कस्मेटिकनि आरो जिखुनु आरोना नैफोरो गिफ्टनि थाखाय गोबां जि नांगौ बेखौनो मोनगोन आरो उन्दैफोरनि गेलेग्रा गारि ओमफ्राय फिल्टार एनिथिं जि नांगौ आरो सब दंजोबो बेयाव आरो माल सखनथ'वाखै दा 1 उइकसो जादों गोदान रुम लानाय थारमाने स्ट'र रुमाव दङ गासैबो ओमफ्राय लाबोबाय दा गासै कस्मेटिकनि सिख्लाफोरनि थाखाय माबा एने देलायग्रा बुस्थु गासै दंजोबो आरो नोंथांमोना नायलांनो हागोन दा आङो मोनसे बुस्थु लानोसै गिफ्ट भागिननि थाखाय थ' सुभाष दा मग दुखानमान गारि लागছিল 3 खान दे देखासुन थार दियो महेन्द्र थार सुभाष दा पिछे दোकानर नाम की रखसा एनआर स्टोर लगाबे आरो ना फुल मिनिं एनआर स्टोर मा देउता नाम धनिया खैराबारिनि तिनियालनि फ्रन्टआव बिनि दुकाना एटिएम खाथियाव आरो ना एटिएमनिफ्राय एसे फैबावनांगौ एनआर स्टोराव होनिया ओइ गेथाय पुरा हेभि थार दुखुन मजबुत আছে ना प्राइस बिला केनेके হ'ব এতিয়া 200k পিছত আৰু ইটোটো লমে কিন্তু আৰু এই মাইকিৰ কাৰণে এই গা মাজা এটা বস্তু দিওচোন এটো কি বুলি কয় এটো জাবৰা ফাইনালি নে জাবৰাৰ প্ৰাইস কিমান সুভাষ দা এটো হল 75 এটো ডাইৰেক্ট এমআরপি ৰ মতে লোৱা 5 টাকা কম ৰাখা আৰু এটা এই সিলিংটো যি মুছে নহয় এনেকে সাফা কৰে তো হিটো এটা ষ্টিক দিছুন সিলিং ঝাৰু ওয়া ফুললি ৰেড মিয়াকে ফোন কৰিব পাৰি তাৰমানে আমাৰ তাত আছে ডাইৰেক্ট ষ্টিক দিয়ে এটাই আৰু ফুল সোল কৰিব নৰে ফুল ধুনীয়া ফেচিলিটি আছে আৰু এইটোৰ প্ৰাইচটো কিমান হ'ব এইটোৰ 150 मोजां फुल खालामनो हायो आरो तारमाने शर्ट खालामनाबो ओइ टेबुलफोरखौबो साफा खालामनो हागोन आरो सिलिंखौबो साफा खालामनो आरो बरिया दे एटु पेकिं कर दे गटाय नैया काप प्लेट माबा माबि बाजाजनि सुइच बोर्ड एनिथिं आरो स्ट्रिफोर नांगौबा स्ट्रि होनाय बहि कागज कलम एकदम अल एभ्रिथिं मोनो आरो याव फैबानो तारमाने गिदिंफिनलाङा आरो गासैबो बुस्थुखौ मोनजोबो आरो तो सुभाष दा थैंक यू गय थागो बेसे नाकि नेक्स्ट लग पाम পিছে বেনারটো লগাবো বেনারটো লগাবি আরেকবার কই দেছুন কি আছিল एनआर स्टोर दे थैंक यू सुभाष दा टिसे लाना फैदो बेखायनो दोनग्राव दोनबायबा ओमफ्राय लोगो मोनबाय नै आंनि आरिया लोगो ओमफ्राय नै सासे लोगो मोनबावबाय दे दायो सा लोंसैयाव आङो अमलदा साइ दुटा wah ginji senji pindi pura hero mari dia sana Korea ga senda kora iba
पुलिस कोड जा हाबल पुलिस कोड जा ভালকে ল ইশারা পালে তো oh ya di lom itu mar bala go ya dia nak kabue लोगोफोर आं स्कुटि लानासो फैदों नालाय ओमफ्राय बेखायनो नै बिराद मावदो आरो ना आखाया मबाइलजोंसो खालामो नालाय भिडिअखौ आंबो थ' लामाया एसे गाज्रि आरो ना स्टेसननिफ्राय हाबबोनाय लामाया नै बिदिनो ओमफ्राय गासिबो लाजोब्बाय दायो गिफ्टफोरखौ हैनोसै जोंहानि उन्दै साथामनो थ' नायलांबाय थादो नोंथांमोना जेबाबो लाइट लागायनायाबाबो बुंगासिनो दङ आरो माने जिथु दखानाव आं हाबोना बिराद फ्रेन्डलि आरो बिराद मोजां थ' नोंथांमोनाबो थांनानै लानो हागोन मोजां दखाना जा नांगौ बेखौनो मोनो आरोना अल एभ्रिथिं थारमाने बिनि दखानाव हाबबा गिदिंफिननो नाङा आरोना जिखिनि नांगौ बेसाद मोनखायो आरो गिफ्ट लाबोदों गिफ्ट सबनोबो र' आं होगोनथ' र' आं होगोन थालाय मा कालार नांगोन नोंखौ निखौ ओइ माबा फाय टिकु नै टिकुनो आरो इसा माबा जन नै जन एक्टरनो माबोरै मोनदों एके एके हो जननो हो मोनसे थय भिजा नोंनिखौबो दोनना ला नङाबा सेफाय जागोन दा ओमफ्राय नैबे सोरो अ हे आं गिफ्ट होनाय बुस्थु बुजिबाय अ सलायबायनो बेयावनो दोनथ'नोसै आरो साहा लोंनोसै माजों लोंहोगोन साहखौ नै उदालगुरिनि आलासिया ओमफ्राय नैबे बाक्सानि वा गेलेबायनो सानैबो बिसोरनि सासेना बायबायनो नै अखारबायनो एक्सिडेन्ट जानाय बायबायनो बि बेयाव थायोमोन जननिखौ दोनना फैला थां दोनना फैलां जागोन दे मेरि बिस्कुट लाब्रा गेलेबायनो नै वाव जेरावबो बिनिया आरो माबानो रा सेफायनो थांना थांखायोनिया गासिबो अ बुजिया बिशालनि लाबोनाय बे जा बेनिया खालि बेदरानो बारा बेदरल' नांगौ बेनो सोरबा आलासि नांगौ खालि बेदर स' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै माने हरबो थौबाय ओमफ्राय बयनिसिमबो गुड नाइट ओमफ्राय गाबोन मर्निंसो होगोन बे भिडिअखौ आपल'ड थ' दिनैनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो बिदिनो नायलांबाय थादो दा गारि गिफ्ट होनायफ्रा सासेनिया बायबायनो आरो निया ओमफ्राय सासेनिया बेखौ गाबोन लांगोन बे बाक्सायाव लांगोन सासेया रौतायाव लांगोन आरो सासेनिया बे जोंहानि दाकुनियाथ' न'आवनो थालांगोन आरो दा बिदिनो सापर्ट खालामबाय था नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आं मोजां ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन ओमफ्राय नायलांबाय थादो आरो जाय बिथांमोना दाबो साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ मिथिंगा ब्लग्सखौ साबस्क्राइब खालामना ला ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै बयबो मोजाङैनो दङ होननानै आसा खालामो आंनिफ्राय थ' आंबो मोजाङैनो दङ दासान्दि थ' थेंक इउ स' माच मानसिनि जिबन मब्ला मा जायो जेबो बाथ्रा गैया जेबो मिथिया रावबो ना बे जोंनि इसोरा लिरना हरनायसो थ' दिनैनि बे एसेनोसै थेंक इउ स' माच नोंथांमोननिफ्राय गोजान जानो लुगैयो आंबो फैबाय थानो लुगैयो माने ना थ' बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो खिन्थु बे भिडिअआ गाबोन मर्निंसो आपल'ड होगोन आरो आंना 10टायावनोबो नोंथांमोना